Itu payment खानाय तेचनि बाग्रानो पाइमदैया हामजांमा तेचनि माया फारो जों दिनै एडिसिनि नायकल फां लायै जों गोसकांनि सामों जोंनि तिफ्रासा आमसायो जे जागा सामों खायथाय दङ खायजानाय नाङो अब्रामनो दै जों डिसकासन खायलायै गोसकांनो सामों तांलायनाय तानि के एडिसि मान माने जों डिसि खदोंमान साजतनो साइमानो 35 बोसोरनि उपरनि थांखा जे एडिसि न वान सगै मुभमेन्ट खायथांनाय रसिनि अक्रा रक एडिसि बायचिनि तिफ्रासा न फियाव जागनाय फियाव इमानाय हाय हने वान सगै एडिसि सानै तो बलायमानि दिनै एडिसि मा माने 35 बोसोर यागुल जे नांमानि जागाव ताबो फानो हामख्राय सगैया डेभलपमेन्ट इंया आबो स्टेट गभर्नमेंट सेंट्रल गभर्नमेंट गोबांमा जागावनो नैनि फाननि पेंडिंग रङै एबा जोंनि जे लाइट थांनाय सरकाराव जराव ताङै माया माने बागैनो माहायखा हानि बाङै जों ताबो गोसकांगो जे फान तंमानि बाहायके बनो 100% यूज खायमानो करप्शन फ्री खालायवे बनि बाङै जों स्टेप नानाय जे करप्शन बाय इनवल्व तंनाय रनो बरनो जों लायनाय तानि के करप्शन ओंखाचिनि सोसाइटिनि चिनि दखानि शत्रु तानि के चिनि जे रां तंमानि न करप्शन बाय यूज खायजे मुइ थांगो बरनि अमो मां सकबायगो हानि बाङै जे नांमानि जागा रां सबाय जाया एबा लामाव कसाय पेमेन्ट जे बनो जों नायनाय गोसकांगो जों स्पेशली चिनि एजुकेशन चिनि महाराष्ट्र बनो जो रनि मुसुक जावो जे प्रॉपर सावो एजुकेशन एग्रीकल्चर नि दै जागनाय साखानि व्यवस्था गामि आमसायो बिलायनि हाया ताबो मेलेरिया रो फायनाय गोसकांगो हके ड्राई सीजन दै जागनाय माया उनाय अमनो जों इमिडिएट बाहायके सबावै मा चिनि लोकरनो बनो जों चेष्टा खालायनाय बे खामसानि बिसिते जों गोसकांगो बाहायके चिनि बुबाग्रानि इमांनो जों सक्सेस खालायमानो बनि याफ्रिबो जों सेर तो जों इमिडिएट ताबो नांमानि तो गोसकांगो ता ड्राई सीजन long term issue ya mo immediate tabo nu nang je tabo nang mani suppose ta malaria rom thang ke tabo ni simi ব্যবস্থা খাইনি na je ma jak bai ya ke tabo ni simi protection ni bangoi step nani nang nai nini tui nung janai ba tabo joto jaga ni maximum jaga ni hasu go tongnai ro ke dry ngui thangbai kha bono tabo ni ma khane तलक परमानेंट नि बांगै तै नंजानायनि व्यवस्था खायनाय ते ताम असनाय लामा तो तंगोनो तलक साम खायजानाय गटा इमिडिएट इनखा चिनि तै नंजानाय ते निनि मलेरिया निनि डायरिया माहाय कासो जानाय सामनो सुन स्टेप नानाय निनि पोस्टपोल बाय लैंड माने रोनो बसो सुबावानि वान छोकनाय तो ये बहुत जरूरी है क्योंकि सेंट्रल से स्टेट में आता है स्टेट से भी एडिशन में आता है तो ऐसा घूम के आना पड़ता है तो इसलिए हम वगैरह भी ऐसे होता है डायरेक्ट फंड बहुत जरूरी है क्योंकि काम करने में बहुत तकलीफ होता है समय पर पैसा नहीं मिलता है स्टेट गवर्नमेंट से पेंडिंग किया जाता है इस तरह से जो हमारा तिफ्रासा इलाका में काम करने से बहुत मुश्किल होता है तो डायरेक्ट फंडिंग बहुत ज़रूरी है आप लोग सेंटर के पास इसके लिए हम डिमांड करे डिमांड करें थैंक यू सर चलिए एजुकेशन एग्रीकल्चर सेक्टर में जो देना चाहता हूँ क्योंकि एग्रीकल्चर लैंड है अभी भी पड़ा हुआ है खेती बाड़ी करने की पानी नहीं है इरिगेशन फैसिलिटी नहीं है तो मेरा ख्याल से उसको ज़्यादा ध्यान देना चाहिए हम मिल के बात करके कहाँ पे कैसे करना है वो डिसाइड करेगा फिलहाल अभी मीटिंग करने की ज़रूरत है इरिगेशन में भी बहुत सारे स्कूल है ऐसा मास्टर नहीं है टीचर नहीं है सफिशिएंट टीचर नहीं है ऐसा स्कूल बहुत सारे पढ़ा हुआ है तो उसको भी रिपोर्ट लेके कहा कैसे टीचर देना है वो सोचेगा सर एक चीज़ है एडीसी में डायरेक्ट फंडिंग